फसायगोन मिथिबाय नंगौ नामा आं जेरै दं एरै मानो फसायाब्रा मानसिफोरा आं जेरै दं एरै भगबानासो हरदोंना भगबाना जेरै हरदों बेखौ लायाबा भगबाना बोराबोनो आंथ' बेफोरखौ मिथिला होमबाबो आनैनि थाखाय आनैखौ गोसो थोथारोबा नोङो उदैखौ सेप्ता खालामदोब्रा हेल्थखौ मोजां लानो भगबानाबो जेबो होना दे नोंखौ दिनैनिफ्राय उदैखौ आराम सेम होदो सिक्स पेक खालामदो हेन्डसाम जादो होमबानो खिथु खारगोन नोंनो जोंहानि आनै दावदैया नंगौ ना नङालाय टक्रा बस आङो रानथें जानो सप्तासेयाव हागोन हायालाय बोरै सप्तासेयावनो रानथें जानांगौ जाखो अब्ला बेसेबांथो दिन लागोन मोजाङै एक्सारसाइज जानाय लोंनायखौ मोजाङै डाइटिंआव खालामोबा थाबनो जागोन 6 मान्थफोरावनो देखो 6 मान्थलाय एसे गोबाव नेनो हागोन नां हाखु दाखु रानथें जाया आरो नोंबा मा जायो बेनिखायनो दिनै खारदोल' नैयाव गाखोहैथां मानोबा मानसि सोंबाय थायो गाखोहैथां जागोन दे नेवला गोसो हो लागाव बोलो हो बेसे गोबाव थाबायनांगौब्रा माथो एसेयावनो मेंबायलाय थाबायबाय था जेब्लासिम आं स्टप होननानै बुङा बेलेग एक्सारसाइज होब्रा आंलाय सानफ्रामबो थाबायबाय थाखायो आं थाबायालाय आं जेखौ बुंदों बेखौ माव आं थाबायालाय बेलेग थाब उदै सेमनायनि माबा दाम्बल दुम्बल थिखोनो होब्रा मान थाबाय होग्रा बायखोब्रा खेबसेनो गोरा बुस्थु मेसिन लाजायालाय जाम्बा फार्स्टआव थाबायग्रोदे बेसिक एक्सारसाइज खालामग्रो खिफिनो ओंखारबायलाय बेखौ बन्द खालामलाय मेंबाय आं मेंबाय आं हाला आं एक्सारसाइज खालामला आं रानथिंबो जाला नांगौबा आङो हायना मुलि लगायनानैनो दावदैखौ हाबा खालामगोन आं एक्सारसाइज खालामा गाबोन लानानै फैफिनगोन आं दिनै फार्स्ट टाइम नालाय मानसिया एसे गिदों खोमा आं गाबोन लानानै फैफिनगोन दे गोसो मा जाबावगोन बे नेवलाजों खेबसे लागैनो मेंनायसो खोन्थाबाय था बिदिबा आनैया बेखौ बोरै फसायनांगौ जाखोब्रा न'आव थांनानै मोजां बुजायहैनांसिगोन हेलौ सोर बुंदों हेलिकप्टारनि फैसा हेलिकप्टारनि फैसाखौ होआखैमोन आरो आफाया आच्छा जागोन दे जागोन मा बेलेग नाम्बारजों कल खालामबाय थायोब्रा आंखौलाय आं जागोन दे आफाजों रायलायहैगोन साला हेलिकप्टार बिगोमाया माइसो फन खालामबाय थाखोब्रा आंखौलाय डाइरेक्ट क्लिअपेट्राखौसो फैसाखौ उनाव लादो होनबा जाया नामाब्रा सोर मेनेजारखौ सोर डाइरेक्टरखौ लगायनानै दोनखोबाब्रा फन खालामबाय थानाय फन खालामबाय फन खालामबाय थाबाय बिफायाबो फैसा गैयालासिनो मानो हेलिकप्टारखौ बाथियाव लाबोनांगौ आधाल' फैसा होननानै आंनासो दा फन फैबाय थाबायना मा खालामबावनांगौ जाखोब्रा बे बिफायाबो जे बिफा मा मावबाय थायो दुस्त खामानि मावबाय थायो मालायनो दुगा मालाय पार्टिजों दुगा एखे जाफानो नागिरो माथो होनबावनोब्रा जोंहानि बिफानि आखलखौ नङा होमबा देन्जार गाजालै बे मानसिया आइला जामाइला इलेक्सनावलाय देरहागोना देरहायाब्रा माथो इउपिपिएलआबो देरहाहां जानानै दङ आरो बिपिएफआबो देरहाहां जानानै दङ जोंनि अमाखर' पार्टियालाय देरहागोना देरहायाब्रा खायसे माथो ट्रेक्टरावसो होनानै फैबायनो खायसे नांगोलावसो होना फैबायनो खायसे अमाखर'खौ नुवासैनो होमबालाय आं देरहानो हागोन ना हायाब्रा आंलाय सानदोंमोन देरहागोन बेनिफ्राय दुखिया मानसिफोरखौ बुथारजोबगोन माने बयखौबो माजों खालामगोन होननानै साननायफ्रा जागोन ना जालाब्रा साला रिजाल्टआसो मा खालामसिगोन आरो नोंसा नोमफा गैयाबाबो खोनासंदो आफा हेलिकप्टारा फैसा नांसिगौनो हेलिकप्टारनि बिगोमाया फैसा बिहरगासिनो बुंबानो जाबाय राउन्ड मोनसेबो बाहायाखै होननानै मानो फैसा नांगौ होननानै आफा नों लाबोनानै सानसे दोनफैबायना बेनि थाखायनो फैसाखौ नांसिगौब्रा नोंबो मालाय फैसा होनो हाया मानो हेलिकप्टारखौ लाबोनांगौ जाखोब्रा दापा मानो होनो हाया इलेक्सना देरहाबानो होमबानो हरगोन आं फैसाखौ इलेक्सनखौल' देरहाहोनो होग्रोदो आंखौ होमबानो गासैबो थिग जागोन आफा आंनि नाम्बारखौसो होनानै फैदों नोङो आंनावसो फन खालामबाय थायोलै सोर फन खालामगासिनो नोंखौ क्लिअपेट्राया नामा बेलाय बोरै फन खालामनांगौ जाखोब्रा बिनि गाहायनि मानसिफ्रा मेनेजारफ्रा एसिस्टेन्टफोरा फन खालामबाय दङब्रा फैसा गैथ'आ होननानै बुं आरो सलायनो मोना मानो मोना लाबोनाय आन्थाखौनो फैसा नांगौ नामा मानो नाङा जानोब्रा सोरनिफ्रायबा बुस्थु लाबोबानो जों फैसा होखानांखागोन ना नोङो थाइसे थाखानि गस्ला साननाङाब्रा आफा हेलिकप्टार बेटा आं इलेक्सननि टेनसन जागासिनो आंनाव जेबो बुंफैना मिथिबाय नोंनि नाम्बारखौनो होनानै दोनदों मा आंनि नाम्बार होना नेवलानि नाम्बार होनो हाया नामा डाइरेक्ट एमएलएनि नाम्बारखौ होयो नामा बे नेवलाया आधा फाग्लाया आनैखौनो नागिरहैलायबाय आनैया नेवलाखौ नुबानो खारो न'निफ्राय बेटा बेटिफोरखौ हाबा होथानसै हमनानै इलेक्सनाल' देरहाग्रोथोंसै नोंहा मा मावोलै आं हले मिथिलालै इलेक्सननि मानसिफोरखौ आं हले सिनायासैलै सोर अमाराजा होननासो बुंहरगोन आं शाला नेवलाया साननि खामानिखौ मावनानै होजोबमारो बे एमाव बेटा सोरनि आखल लादोंब्रा मानि आं एफा एगेन्स्टलै हेलिकप्टारा फैसा बिहरदों बिगोमाया बेखौनो मेनेज खालामनो हाया आंनि फिसाला जानानै शाला जा हगा देखा जायगा दसे आराम उन्दुनानै थानोसै आं बेनि उनावहाय बिखुनजोनाव साहा लोंहैनोसै आं संख्रिनि साहा
बम्ब्र नांगोल भट होआसै नोङो मा खि मोनजानो नोङो इउपिपिएलआव भट होखो आंबो बे खोथाखौ नोंखौबो बुंनो हायोमोनब्रा मा खि मोनजानो नोंलाय नांगोलाव भट होखो होननानै नों ट्रेक्टराव भट होनो हायोमोन ना आंलाय नांगोलखौसो सापर्ट खालामखायो नाथाय नोंखौ आं ट्रेक्टरखौ होगोन होननानै सानथाराखैमोन बाला ट्रेक्टरा सरकार दायाथ' जाम्बि जादों नामा ट्रेक्टरासो सरकार दागोन बेवहाय नांगोला जायगा गैया आयो नांलायलायगासिनो नामासै औलै ट्रेक्टर नांगोल जालायलायगासिनो फै दुम्फाव जिरायफै जिरायथ'ला नामा आं फैसाखौल' लांनो फैदोंमोन आयो बाला मानि फैसाहाय दाखालि दखना बायनो फैसा बिनो थिननाया नोङो 1500 हरदोंमोन आं थांफै देलायनो आयो बाला आंलाय माला बिनो होखो दे माथो नोंनो बिनो होदोंमोन बालाय आंहा गुन्दै बायनो गोनां फैसाखौनो हरदों बे थङालि हारामिया नोंखौ आं मा होनबावगोन बुंबाबो मानिथारा मानसिफोरालाय खालि दखना आं नोंखौ माला बुंनायमोन हा दुमफावनाव फैसा बिनानै दखना बाहैथां होननानै माला बुंनाय नोंहा आंनो दखना बायनानै होआ नालाय आं खायदा बोराय बाहायनानै दखना बायदों आरो आयौ बाला मालानिफ्राय इसिबां थगायसुलि जाखो नोंलाय थामफै देलाय नों मालाबा बिमाखौ बुथारसिगोन नोङो बिमाखौ मानसिनाव बिदि थगायनानै फैसा बियो नोंनि बिगुरखौ ना एम्बु बिगुर सेलायनाय बायदि सेलायसिगोन आं थामफै होमबालाय मानोथो आंनो दखना बिबाबो होआ बेनिखायनो आं आब' दुम्फावनाव फैसा बिनानै दखना बायबाय बेखौनो नोंहा मालाय सेंग्राया होदों होननानै आंखौ रायदों आयौ बाला दाखालिनि दखनाया होमबा दुम्फावनिफ्राय फैसा लानानैसो बायनायमोन नोङो आंनोलाय मा बाल्लो खोन्थायासैमोन नोंलाय दुम्फावनि फैसासोमोन होननानै आंलाय मानो खोन्थानो खोन्थाबाबो नोंजों बुजाखायोसो बेनिखायनो खोन्थायाखै आं आयौ बम्ब्र नुबायना थाम्फैनि आंखलखौ आंनि मुं लानानै बियो फैसा बिग्रा मालाबा नोंनिबो मुं लागोन बियो बम्ब्र मा थाम्फै बेफोरबायदि खालामनो मिथिबाय आंखौ जेबो बुंनाङा नोंसोरो आंनो दखनाबो होनो हाया लेग्रा बिबाबो मोना ओरैनो खांबाय नोंसोर आंखौ ओइ बुनाङाहाय गथ'खौ बेखौ बुवाबा जाया सानफ्रामबो खेबसे ना खेबसे बुजाबाय थायो बियो आंजों मानो नोङो बिदि थाम्फै मानो जायनाव मेनावनो दखना बाखि बिहैयो जायनाव मेनावनो दखना बायनो फैसा बियो नों मानसि लासिंसिं खालामनो नागिरखो मान गैया सनमान गैया आयौ बाला दुम्फाव आं फैसाखौ होगोन दे नोंनो दाथ' आंनाव केस फैसा गैया गुगोल पे खालामना होबा जाया होमबा जागोन दे आच्छा दे आं नोंनो गुगोल पे खालामनानै हरबाय दे होमबालाय आङो गुन्दै बायहैनोसै दे नोंसोरबो थादो आरो आंनि थाखायनो नांलायलायनाङा दे उन्दै मानसि बारा बुजियाखै उनाव बुजिलांगोन बियो आरो बुजिनो मा दंबावो हाय थाम्फै बेफोरबायदि मावनांला दे बिमा बिफाखौ मिन्थियालासिनो जानला मानला खामानि मावनाङा दे थाम्फै जायखिजाया आङो गुन्दै नागिरहैनोसै नोंसोर थादो दे नोंनोथ' मानसिया माब्रै जाथारखो थाम्फै देलाय बिब्दि आरो मालाबाबो खालामनाङा मिथिबाय बिमा बिफानि मुं लानानै मालायनाव फैसा बिनाङा गाज्रि हुदा बेफोर उनाव गावबो खैफोदाव गोलैगोन न'खरनि मानसिफोराबो गोग्लैगोन नोमफ्रा मा होनदों बुजिखादों दा दिनैनिफ्राय रावनावबो फैसा दाबिसै आरो आंथ' नोंखौ बुंखादोंमोन ना दखनाखौ बायनानै होगोन होननानै साननैसो नेथ' दाथ' दखानफ्रानो बन्द जुबिन गार्ड थैनायनिफ्रायनो नोंहा साननैसोखौनो नेनो हाला नोङो हारामि समा रावखौबो नेनानै थाया बेनिखायनो आंबो नेनो हाया नुबायना बम्ब्र नुबाय थाम्फै देलायनि खुगाखौ नोंसोर आंखौ जेसेबांखि राया मानो आंनि मोननो गोनांखौ मोनागौमानि आं जिरायनानै थाया उन्दुनानै थाया बिदि होननानै नों मालायनाव दखना बिबथिंबाय थागोन लाजि गैयै नोंखौ ना एसे देरबावबानो हाबासो हरगोन आं हाबा नोंनि बांद्राय बिबायदि आखलखौ नायनो बाबाय आं नोंसोरालाय आंखौ नायनो बाखायो आंखौ दाखोरनिफ्रायसो खननानै लाबोनाय नालाय मा राव होननाय जादों बे थाम्फै देलाय माथो फिसाजो सासेखौनो नोंसोर आंखौ सामलायनो हाया होमबालाय हाबाखौनो हरदो आरो आं फाग्लि जासिगोन मिथिबायना बम्ब्र आं फाग्लि जासिगोन होगारलाय थाम्फै देलाय बुस्थुफोरखौ बेफोरबायदि बिबानो मोनाथ' गोबाङानो मोनाखै मिथिबाय खायसे बुस्थु बिबाबो मोना बेसेबां खस्थ' खालामनानैसो गावबा गाव आरजिना लानो गोनां जायो बेनिखायनो बुस्थुफोरखौ हाखु दाखु दाबि थाम्फै फुजा खाथि सफैबा होगोन होननानै बुंदोंना दाथ' दखानफोराबो बन्द एसे बुजिदो मिथिबाय एसे बुजिदो आयौ बाला मा
अख्रा फिसाजो मोनखां इसिबां अहंखारि बिमा बिफाखौ फाननानै बियो मबाइल गस्ला गस्लि देलायग्रासो लागोन खोमा हो नोंहा इसेबो साननाय गैथा बिमा बिफानि सायाव आं बाखि जेखौबो मिन्थिया आंनो दखना नांगौ नालाय नांगौ दाथ' आंनि मबाइलाबो गाज्रि जाबाय नोंसोरो मबाइल बिबाबो होनाय नङा दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो आंनि मबाइला गाज्रि जानानै दं होननानै रावबो खबरखौनो लाया बिदि होननानै मबाइल दखानाव सिखाव खावहैनोसैलाय ना नोङो थिगबो गैया आरो आंजों आयौ बाला ओइ थङालि सथां फाख्रि सोरबा बोराय हौवाय हिनजाव थैजानाय नायनानै हरथानसां नोंखौ मेट्रिक पास जाबानो हाथारलां नोंखौ हाथारलां खुगाथ' खुगा खेबसे जुबगोन बाला मादै जोंलारि जिराय मादै आं जिरायलायला आरो आंनि गोसोआव उसुखुथु मोनगासिनो दङ मादै बेनिखायनो आं नोंनि खाथिसिम फैदों एन्टनिय'नि खबरखौ मोनबायना नों जेबो साननाङा मिथिबाय नोङो एन्टनिय'नि खबरखौ गावनो लानो हागोन बेनिबो आंनाव खायदा बोराय दङ मिथिबाय मा खायदा बोराय आंनि रुमाव फै जागोन दे नुबाय दा मालायखौबा जि अनो आंखौबा अना एबार जुदि मबाइलखौ बिबाबो मोनाबा सप्तासेनि गेजेराव फुजानि सिगां मबाइल मोनाबा मबाइल दखानाव सिखाव खावहैगोन आं जायखि आंखौ मानसिफोरा बुजाबाय थाखायो आंहा बिमाजों बेनिखायनो आंनि मोदोमाव दाना सालाबो आंनो मबाइल गोदान होआबा आं सिखावखौनो खावगोन जोंलारि नोङो एन्टनिय'नि खबरखौ आंनाव सोंस्लायस्लाय गावनो लानो हागोन मिथिबाय नाथाय माबोरै आंजों हस्पिटालाव थौफानानै हस्पिटालाव नोंजों थांफाना माबोरै बिसोरनि बिमा बिफायाथ' आंखौ हस्पिटालाव सोनायानो नङा नैबे दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया ओरैनो दङ नामा बाल आंनाव आइडिया दङ होनबायना नोंनि महरखौ सोलायनानै थांगोन मिथिबाय गस्लाखौ जोंहानि बे थङालिनिखौ गानदो बेनिफ्राय खानाय दङ आंनाव नख्लि खानाय बेखौ नोङो खर'आव लादो बाखि आं दंसै बिसोरखौ थगायनायाव मिथिबाय गस्लाया बैयाव दोनदों आं थां गानै थां जागोन दे बैथालि क्लिअपेट्रा बुरि बेना खिथुआनो ओरैबायदि आलौदों खोमा बेनिखायनो मालाय गोसो थोलायनायखौ बिदि खालामदों बादथामिसा आंखौबोथ' खम लाजि फोनांदों बा अफिस बायलायनानै खिन्थादों बियो फैसा थाखा गोनांखाय बादथामिस बुरिया मादै गस्लायानो फिसाथार माथो एसे फिसा जाबायथ' आरो जेबो नङा दे आं नोंनो नख्लि खानाय लानानै फैनि मिथिबाय हाथर' एन्टनिय' आं फैगासिनो नोंनि खाथियाव नोंखौ जोबोद नायनो लुबैदों नोंखौ नायनो थाखाय आं सिखाव मावनांगौबा सिखावबो खालामगोन आं नायलाय बे नख्लि खानायखौ खर'आव लालाय नङाबा एसे गंनानै हो दे नोंनो गानहो बेखौ गाननानै लादो एसे बेलेग नुबाय दा ओमफ्राय खुगायाव मास्क गाननानै लादो नोंखौ सिनायनाय नंलाबो मिथिबाय नाथाय बिसोरनि बिमा बिफाया सिनायबालाय सिनायो नामा फै दा लामायाव मास्क गानगोन बेनिफ्राय आं दङ माखासे बाहाना बाजि खालामनायाव मिथिबाय स' सिन्था नकरिं फै जागोन दे माब्रै जाखो आंनि फिसालानि खबरा मानसिया दासिमबो हुसावनो फैयाखै जोङो हानाय मानिखौ नाजागासिनो दङ नोंथाङा जेबो टेनसन लानाङा आंनि फिसालाया खमायाव गोलैनानै दं माब्रै टेनसन लाया जानांगौ जाखो नुबायना आंनि बिसि क्लिअपेट्रानि अबस्थायाबो माबायदि जानानै दं जागोन दे सार जों हानाय मानिखौ नाजागोन जोंलारि गिनाङा दे आं नोंखौ आंजों थाफाग्रा होननानै बुंगोन मिथिबाय जागोन दे खुलुमबाय खोथाखौ खोनानानै जोबोद दुखु मोनबाय आं एन्टनिय'निखौ बेनिखायनो आं खबर लानो फैबाय आरो गाज्रि दामोन मानो होनोब्ला बादालिया फैनो हाया नालाय आंनो फैबाय दालाय मानसियालाय माबायदि दं दासिमबो हुसाव फैयाखै मिथिगौ ना बिनि थाखाय आङो सिं आरज गाबगासिनो ओमफ्राय आं दा एन्टनिय'खौ नायनो हागोन ना हाया डाक्टरा दसे रेस्ट खालामनो होदों एन्टनिय'खौ बेनिखायनो दा नायथ'नो हानाय नङा प्लिज अन्नानै आंखौ खेबसे नायनो होदो मानो होनोब्ला एन्टनिय'आ आंखौ जोबोद मानियो जोबोद मोजां लोगो बेबायदि समाव आं एन्टनिय'खौ इसेबो नायफैयाबा देनां एन्टनिय'आ दुखु मोनगोन ना बेनिखायनो एन्टनिय'खौ नायनो होदो ना प्लिज जागोन दे दसे नायनानै फैदो आंजों लोगोसे आंनि खामानि मावफाग्राबो दङ बेखौबो लानानै थांनि आं मानो खामानि मावग्राखौलाय नों हारसिं थां माने आं
हस्पिटाल सिङाव हाबबा हस्पिटालनि मोनामनायफोरजोंनो माने जेसेबां दामि हस्पिटाल जाया माने गोग्लैलाबायनो नागिरो बेनिखायनो आं बे सिख्लाखौ लानानै फैफादों मिथिबाय जेबो नङा दे क्लिअपेट्रानि एसिस्टेन्टआ थाफागोन नोंजों आयौ आं एसेबां आखल गाज्रि मानसि नङाहाय मालाय हौवाजों मोदोम दांजालाबायनो आं बोरैबा गोग्लैबा बेजों मोदोम दांजाया माथो बेनिखायनो आंजों फैफानाय सिख्लाखौसो लांगोन आं सिङाव ओइ अनागाले फै नोंसोरो जेबो साननाङा बेयो आंनि खामानि मावग्रा अदागालेसो बेयो आंजों थाफागोन दे जागोन दे दसे नायनानै फैबानो जाबाय आं एन्टनिय'नि मोजांनि थाखाय आरजबो गाबगोन मिथिबाय बेनिखायनो नोंसोरो आंनि आरज गाबनायखौ खोनासंनाङा मिथिबाय ना बाय गैयैयावसो नैबे सिख्लाखौ लाफानांदों आं मिथिबाय नङाबा हारसिंनो आरज गाबनानै हारसिंनो आङो माथिरां एन्टनिखौ फोथांनोबो हाबावनायमोन माने खमानिफ्राय सिखार होनो हागौमोन आङो बेनिखायनो नोंसोरो आं आरज गाबनायाव रावबो फैनाङा दे जागोन दे जागोन थाब थांनानै फै अके सार बे दाउस्रि देलायखौ सिङाव थिनहरनाया मोजां जादोंना जेबो नङा दे न'निनो मानसियानो जायो क्लिअपेट्रा मेडामा मोनथिबा बिराद रागा जोंगोन रागायालाय जोंखागोन बियो नाथाय जोंनो दा ब्लेसिं नांगौ आरज नांगौ मानसिफोरा जेसेबांनो आरज खालामनानै होयो एसेबांनो आंनि फिसालानि थाखाय मोजां येस सार आयौ बाला एन्टनिय' दा बियो नांथारै बुरि क्लिअपेट्रा मोनफैयाबानो जाबाय बाला एन्टनिय' नों मानो आंनि जायगायाव गावखौनो बिदि खालामनानै लाखो दे नों माबाफोर जायोब्ला आं मालाबाबो गावखौ निमाहा होनो हानाय नङा एन्टनिय' दिनै जेरैबो राहा गोथे जानानै दङ बेनिखायनो थाबैनो फैफिनदो ना एन्टनिय' थाबैनो फैफिनदो आरो मोजां जादो नोङो आयौ बाला बेफोरबायदि नुबा गाबनो ओंखारलायलाङोहाय आयौ बाला एन्टनिय' नों थाबैनो मोजां जादो आरो थांना थासान्दियाव आंनि अनगा मोजाङै थांनानै थानो नाजादो बेनिफ्राय आंनो जेबो नांला एन्टनिय' दासान नों आंखौ आं नोंखौ गोसो थोआ होननानै मोजां मोनो नाथाय नों मिथिखायो थासारिखौ बेनिखायनो आं सानो नों थाबैनो मोजां जा आरो बुहुमनि गासैबो खुसिया नोंनावनो फैदों मानो होनोब्ला नोङो खुसिसो डिजार्भ खालामो बेफोरबायदि नङा आंनि थाखाय नों एसेबां खस्थ' दोनना लानाङा गावखौनो बाखि जेसेबां दिन दङ मोजाङैनो थादो नोङो एन्टनिय' मोजाङैनो थादो एन्टनिय' थाबैनो मोजां जादो ना मिथिगोना एन्टनिय' नों आंखौ बुंदोंमोन ना सानसे नोङो बिराद गिदिर मानसि जानांगोन होननानै दिनै आं सोलोंथाइ लानो जापानाव थांनो ओंखारबाय सानदोंमोन नोंजों मोजाङै बिदाय लानानै आं जापानाव थांनो नाथाय थासारियानो दा माखौबासो थिनबायबा आं मा खालामनो एन्टनिय' दिनै आंखौ फावगालियाबो जोबोद गाज्रि मोनगोन आं बयनिबो नोजोराव दायनिगिरि जानानै थाबाय एन्टनिय' बेनिखायनो आं सानो नों आंखौ बुजिगोन आयौ बाला भिडिअ रेकर्ड खालामनानै लानो र' देनां एन्टनिय'आ मोनथिफिननायनि आं मिथिगौ एन्टनिय' बे जोनोमाव आं नोंखौ मोनला थेवबो आंनि गोसोआ नोंनिफ्राय मालाबाबो गोजान जानाय नङा नोंल' मोजाङै थादो एन्टनिय' नोंल' मोजाङै थादो बाय एन्टनिय' बाय आयौ बाला क्लिअपेट्रा बुरिखौसो नुहुरबाय आङो ओइ थौदो जोंलारि एन्टनिय'खौ बिदाय लाबायबा आं मालाबाबो एन्टनिय'खौ बिदाय होनो हानाय नङा बेनिखायनो आं बेखौ उनफिननानैबो नायफिनला थौदो आयौ बाला एन्टनिय' नों सिखारनानै दायो रायलायनाय मोनबा बेस्रा जोंलारिया जोंना बिथिंबो जाया जानानै थाबाय थाबनो सिखारदो एन्टनिय' थाबनो मोजां जादो दे जों थांनोसै बाय एन्टनिय' आइला जामाइला दिनैसो फार्स्ट टाइम सोमस्रि आंखौ बेसेबांबा गोबावनि उनाव कल खालामनानै लिंहरबायलै बेबा मा जाहोननि थाखाय लिंहरदों आंखौबा ओरैनोथ' बियो मालाबाबो आंखौ कल खालामा दिनैबा मानि थाखाय कल खालामनानै बे जायगायाव लिंहरखो सोमस्रिया गोसोआ माबा दुब दाब मोनदों माथो ओइ बांद्राय दुब दाब मोनजाया अमाराजा ओइ सोमस्रि गोबाव जाबायमोन नामा अमाराजा गोबाव जायाखै ओमफ्राय सोमस्रि मानोबा लिंहरदोंमोन आंखौ नोंथ' मालाबाबो आंखौ बिदि लिंहरफेरामोनलै दिनैसो आंखौ बिदि लिंहरनायखाय आंहा बोरैबा मोनलायलायथारदों माबाफोर जाहोन दङ नामा अमाराजा आंहा जेरैबो राहा गोथे जानानै दङ दिनै नोंनि साखाथियाव आङो नोंनि हेफाजाब बिनोसो फैदों अमाराजा
आंनि हेफाजाब आंलाय नोंनो हेफाजाब होनो जेब्लाबो रेडिखा नों मालाबाबो हेफाजाब बिया आरो गाबनाङालै सोमस्रि नों गाबबा बोरैबा मोनथारोलै आं अमाराजा जिउआव गोबां दुखु दाहा सहायनो हागोन नाथाय आंनि नखरनि आंनि फिसाफोरनि थाखाय आं मालाबाबो सहायनो हाया गोनां जायोबा आङो मालायनि आथिंखौनो हमगोन थेवबो आं बिसोरखौ जेबो जानो होनो हाया र' आं बुजियाखै मा जादों न'आव सोरबाफोर माबा जालायबाय नामा अमाराजा आं नोंनाव मालाबाबो हेफाजाब बियाखै दिनै नोंनाव आखाइ खबजबनानै हेफाजाब बियो आं आखाइ खबजबलायनाङालै बोरैबा मोनो आं अमाराजा अन्नानै आंनो एसे फैसा हावलाद हरथ'दो नै जोबोद राहा गोथे जानानै दं सन्थलानि देहायाबो मोजां नङा फारसेथिं आंनि फिसाजोखौ जापानाव थिनहरनांगौ आं आरो न'नि लनखौबो सुख'नो हाया जागासिनो अन्नानै आंनि फिसाजोनि थाखाय बे खेबाव आंखौ हेफाजाब होदो अमाराजा सोमस्रि आं नोंनोलाय हेफाजाब होखागोन ना बिदि आखाइ खबजबलायनाङालै बोरैबा मोनथारो आं नोंखौ जेब्लाबो हेफाजाब होगोन नोंलाय आंनि साखाथियावलाय इसिबां गोबावनि उनावसो मानो फैनांगौ जाखो आं नोंखौ जेब्लाबो बुंखायोना माबाफोर गोनां जायोब्ला आंनो खोन्था होननानै बेनिखायनोथ' दिनै आं नोंनि सेराव फैदों आंनि फिसाजोनि थाखाय आंखौ बे खेबनि थाखाय हेफाजाब होदो आंहा जोबोद राहा गोथे जानानै दङ अमाराजा जागोन आं गासैखौबो हेफाजाब होगोन नोंल' गाबनांलारै गाबबा बोरैबा मोनोलै सोमस्रि नों गाबोब्ला आंनि गोसोआबो दुखु मोनफायो बेनिखायनो दागाब सोमस्रि नोंनि फिसाजोनि गोजौ सोलोंथाइ लानायाव आं हेफाजाब होगोन ना इलेक्सनाव देरहायोब्लाथ' आरो मोजांसिननि बाथ्रा बावसो गोजोननाय थाबाय अमाराजा नों जे आंखौ हेफाजाब होनो नागिरदों नाथाय बे मोनसे खोथाखौ जेब्लाबो लाखुमानो नांगोन आंनि फिसाजोनि खोमायाव खोनानो मोननाय नङा नङाबा जोबोद दुखु मोनगोन अमाराजा जागोन दे आं रावनोबो खोन्थाया नोंनि फिसाजोनोबो मिथिहोनाङा मानो होनोब्ला नोंनि मोजांखौ आं जेब्लाबो हास्थायोलै सोमस्रि नों गाबोब्ला आंनि गोसोआबो गाबफायो बेनिखायनो नोंनि खुसिखौ जेब्लाबो लुबैयो आं आरो नों सिन्था खालामनाङा आंनाव एसे फैसा दङ बेखौ आं नोंनो गाबोन हरगोन जागोन दे अमाराजा नोंखौ न'आव दोनलांनो आं नाङा दे आं हारसिंनो थांगोन सोमस्रि नोंखौ बिदि गाबनाय नुयोब्ला बिराद बोरैबा मोनोलै नाथाय मा खालामनो गोसोआवथ' हमथानानै थानांगोन ना नोंनि बिदि गाबनाय नुयोब्ला गोदोनि समनिखौसो गोसोखाङो नोंनि जिउआथ' मा एसे दुखुथिया जाखो आरो मानसियाबो दुखु जाबाबो खोन्थानानै लाया हेफाजाब नांगौ जाबाबो हेफाजाब बिया दिनै गावनि फिसाजोनि थाखायसो आंनि सेराव फैबाय जागोन दे आं हेफाजाब होगोन मादै नों जोबोद अनसुलि आरो हेफाजाब होथारो नोंनि हेफाजाबखौ आं मालाबाबो बावनाय नङा बेफोरलाय जेबो नङा आंनि थाखाय जायखिजाया नोङो टेनसन लानांला नोङो जापानाव थांदो मोजाङै फरायनानै फैदो नों मा खामानिनि थाखाय थांनो नागिरदों अके बेनोथ'हाय आखायाव बांद्राय फैसायानो गैया जाखिनि मेनेज खालामनानै होदों बानलु बेदां फावगालियासो दाथ' बानलु बेदां आंखौ मुगैग्रासो जाबावबाय बेनि मुगैनायखौ ना रायगोन आं मिथिबाय बेखौ मानसिखौ मिथिया असिया डाइरेक्ट बिदि रागा जोंनाङाना बियो बेनि जायगायाव बेबो थिगानो दे जेबो बुंनांला बानलु बेदांखौ आं थांनोसै नों थादो अके आंबो थांनोसै आयै बेसेरा जोंलारि फारसेथिंजाय लोगो फारसेथिंजाय मोजां मोननाय फारसेथिंजाय न'खर बबेथिंजाय जानांगौ जाखो बे मालाय आयौ बाला मानो लिंहरदोंमोन आंखौ थाब बुं आंहा नोंसोरजों रायलायना गावनि बेसेन गोसा टाइमखौ लस खालामनो गोसो गैया बानलु बेदां नों आंनि लोगो मिथिबाय ना बेनिखायनो आंजों मोजाङै रायलाय दे नोंजोंलाय आंलाय माला लोगो जालायखो नों दाखालि आं लिंहराबो फैयाखैमोन ना दिनै नायदो नैबे फट'खौ नायदो नों साफाया आंखौ खुदुम मारदोंमोन मिथिबाय गोसो जाबा आं नोंसानि बिमानो खोन्थानो हागौमोन मानोथो खोन्थायासै मानो होनोब्ला नोंसोरनि खोथाखौ सानबाय आं जुदि नैबे फट'खौ नोंनि बिमानो खोन्थायोबा नोंसा बिफाखौ रायगोन नांलायगोन बुलायगोन गावस्रालायनाय जागोन नोंसा बिमानि रागाखौथ' नों मिथिखायोना बेनिखायनो अननानै आं खोन्थायाखै मिथिबाय ओमफ्राय आं मा खालामनांगौ आखाइ खबनांगौ नामा आखाइथ' खबनाङा नोङो बास आंखौ हेफाजाब होनांगौ आं रावजोंबो ब्लेकमेल खालामजाग्रा मानसि नङा मिथिबाय अके मोनसे खोथा सोंनि आं रागा जोंनाङा बानलु नोङो जोंलारिखौ रागा जोंदोंना आंनि सिगाङाव जोंलारिनि खोथा रायखांना मिथिबाय अके नोंनि रागा जोंनायखौ बुजिदों आं नाथाय नों जोंलारिनि जायगायाव थानानै नायदोंना नोङो जोंलारिनि जायगायाव थानानै नायदों नों आंलाय बिनि जायगायावलाय मानो थानानै नायनांगौ जाखो बाथामिस आं गासैबो खोथाखौ मिथिबाय जोंलारि आरो एन्टनिय'नि गोसो थोलायनायखौबो मिथियो आं आच्छा बिदिब्ला नोंसोर सानैबो लिंक दंलायो आयौ बाला मा बुंखायोहाय नोङो आंलाय मालानि लिंक
जाखो नोंसोरबायदि गाहाय थाखोनि मानसिफोरा बेफोरबायदिनो खामानि मावो ओइ सोबा जागोन मिथिबायना बानलु आफाखासिन सोबा गोमारगोन आं दानो थावख्रि गिदिं होलायगोन मा सानदों नोङो आंखौ घन्टा मन्दिरनि घन्टा साननायलाय सानाखै नाथाय खोनासं जोंलारिया एन्टनिय'खौ गोसो थोयो नाथाय बियो एन्टनिय'खौ गारनांगौ जादों मिथिबाय नोंनि बिनानावनि थाखाय आरो बिनि सायाव मा साजा मोनबावदों बियो बुथार जानो नागिरलायबावदों मिथिबाय एन्टनिय' मोनहाजों जाय सेंग्राया गोसो थोदों बे सेंग्रानि बिफायानो बिनि सुथुरबा अब्ला जोंलारिनि गोसोआ मा बेरगोन नों मिथिगौ ना खेबसे साननानै नायदोंना नोङो अंखारि बानलु बे सिगाङावनो जोंनो खोन्थानो हायामोन नामा मा होननानै खोन्थानो मालाय बिहा एन्टनिय'खौ गोसो थोयो गारनोबो हायाखैदां मा रावजों खोन्थानो जाबायबाल बेबो बिहा जुदि एसेसो साननाय दङमोनब्ला खोन्थानोथ' हायोमोन ना आंनो खोन्थायामोनब्लाबो फावगालिनोथ' खोन्थानो हायोमोन ना नों मिथिगौ फावगालिया एन्टनिय'खौ मोजां मोनो आरो बे जुदि बेफोरखौ मिथियोबा मा सानगोन माखौ मा सानगोन बानलु बायदां जेबो नङा बेनाव सोंनानै लाबानो जाबाय मा खोथा माबाहाय एन्टनिय'नि खोथा सावरायदों आरो जोङो एन्टनिय' खमायाव दङ नालाय माला खमायाव फैगोन माला खमानिफ्राय बाहेरायाव फैगोन रायलायनो हागोन आरो खमानिफ्राय फैयोबा मानसियाबा माबायदि थासारियाव थागोन बेफोरखौ माबायदि सहायगोन होननानै नोंनि खोथा सावरायदों आरो बेथ' थिगानो अब्लाबो नोंसोर बेलेग खोथासो सावरायदोंदां बेलेग खोथा सावरायाखैहाय आरो आं दासो दसे सिगां फन रायलायदोंमोन आरो माबा थफ्लाम बिफाजों एन्टनिय'आ मोजां हालोदाव फैगासिनो दङ ने खोथाया दा माने देहाया आरोना मोजां जाबाय होनदों दा हुसाव फैबानो सिन्था नांगौ गोनां गैला होननानै बुंदों आरो नंगौ नामा औ ओमफ्राय नोंलाय बहा थांनो नागिरदों आं जोंलारि मोननाव जोंलारिया दखानावसो दङ खोमा आं दुलुर मोननाव थांनो जागोन दे जोंलारि गैयाबालाय दुलुर मोननावनो थांनोसै आं दे एसे बेरायहैदो गोसोफोरखौ मोजां मोननायनि जागोन दे बेसेरा फावगालि जोबोद इन'सेन्टहाय दा बायदियाव सैथो खोथा मिन्थिबा मा सानगोन बियो बेखौ आंबो सानगासिनो अब्ला नों मा होनगोन जोंलारिनि आखलखौ गावनि लोगोखौनो थगायनाय जायाखै बियो आं मालाय माथो बुंबावनो बाल नोंसोर रायलायलायदोहाय गावजों गाव देनां ओरैबाबो जोंलारिया थाखानाय नंखाला दा मालाय गोजानाव थांसिगोन मिथिबाय बेनिखायनो जोंलारिखौ बांद्राय मुगैनानै थाबाय थानाङा मोजांसो बियो अके बाय आं थांनोसै आच्छा जोंलारियाथ' 10 दिनल'सै जापानाव थांनांगौआ नाथाय आं बिनि खोथा साना नंब्लाबो सानफ्लांबाय थायो मानो बियो मोजां जा गाज्रि जा बहा थैयो मायो मानो बिनि खोथा सानफ्लांबाय थायो गोसोथ' जादोंमोन आं बेखौ सोबानो नाथाय मा खालामनो बिनि अनजाथाव महरखौ नुनानैनो फावसायफिननांगौ जायो गोसो गैयाबाबो बे जोंलारिनि खोथा सानबाय थानांगौ जायो आरो बेफोर खोथायानो आंखौ इरिटेट खालामो हेलौ मादै दाउस्रि एवबाला खुसिनि खोथा मिथिबायना जोंना एन्टनिय'आ हुसाव फैबायनो नंगौ औथ' आरो अब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा मादै अके उनाव खबर हरबावगोन आं नोंनो जागोन दे मादै गोसोखौ जोबोद मोजां मोनबाय आं एन्टनिय' नों हुसाव फैनायनि थाखाय खोमायाव दर्जनसे सना गिदिर गाननानै लादों नामा बानलु बेदां न' सिङाव सिखावा बुस्थु खावनानै लांबाबो जेबो तालखौनो मोननाय नङा माथो नोंलाय नों आंखौ गाबज्रिदोंमोन ना नोंजों रायलायनो थाखाय एपइन्टमेन्ट लानांगौ बिदि नङा बानलु बेदां फै जिराय फै आं बेवहाय जिरायनो फैयाखै लकेल दाउ दङनो नोंसानाव बेखौनो आइया बिहरदों लकेल दाउआथ' गैया नाथाय मासेल' दङमोन बेखौ जोंहा दासिमबो जायाखै जायखिजाया जोंहानि आइया बिहरदों बेखौथ' आइयासो मिन्थिगोन नायफैबासो आच्छा मालायनिफ्रायबा हेफाजाब लानो हायो नाथाय गावबा होफिननो हाया इसेबां गोसोआ नोंना गाज्रि ना नङा बिदि नङा आं आइजों रायलायगोन आरो हरगोन दे जायखिजाया नों जिरायलाय आरो नों जोंहा न'आव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय बानलु बायदां बांद्राय गोजोनबाय थानाङा मानो गोजोना एन्टनिय'आ हुसाव फैबाय मा नों बेनि खबरखौ मिन्थियो नोंनि बयफ्रेन्डआलाय मिन्थिसिगोनथ' आरो नों बेफोरखौ मा बुंदों आंहा एन्टनिय'जों मालाबानो ब्रेकआप खालामबाय अब्लाबोथ' नों बेखौ गोसो थैयोना बेनिखायनोथ' एन्टनिय'खौ लोगो हमनो थांदों नों बेफोरखौबो मिन्थियो आं गासैखौबो मिन्थियो जिराय आं नोंनि थाखाय साहा फुदुंहैनि ओमफ्राय मा ड्रेस गाननाय जादों बियो मानि हारा मुरा देहाखौ लानानै मा खिथिनाय जादों सोलायहैथां ड्रेसा साइज गैया बाइस गैया उथुमै देखायदों बेवहाय आरो वेट
बेनि ड्रेस गाननायखौलाय आंहालाय मान रागा जोंलायखो आरो दा बुं बियो आंनि लाइजामखौ फरायबाय फरायाखैबा जोबोद मोजांनि बाथ्रा